देखायगासिनो दं आं र' सानै मानसि फेमास मानसिफोर आरोना मा होनो नोंथांमोना दा नुबा सिनायखागोन बिसोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं देखायलांगोन बिसोर मा खालामदों गाइस हेलौ गाइस दे हेलौ गाइस नै जोंना थैनाय नायदों जोंना थैनाय नायदों गाइस हेलौ गाइस वेलकाम टु माय चेनेल आङो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव दिनै आरो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आङो दा फोथाराव दुब्लिबारियाव फैलाबायदों बेसेबांबा गोबाव जाबायमोन दुब्लिबारिथिं फैया ओमफ्राय दिनै बेरायफैलाबायबाय आरोना दुब्लिबारियाव सान्दुङानो गोसा सान दादा मोदा फैबाय थायो ओमफ्राय बेथिंजाय दुब्लिबारिथिंजाय लोगोफोर दंफैयोनो बेखौ नायगिरहैनां ओमफ्राय आङो सोरनि माइया मोन्दों मोनाखै बेफोरखौबो एसे नायलांलाबायनोसै जों गामिनि दुब्लिबारि बेनो न'आवनो थायो थानाया होनबाबो बारा दुब्लिबारिथिं फैलाबायनाय जाया बेरायलाबायनाय जाया नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक शेयार साबसक्राइब खालामना होब्रा मानो खालामथारा नोंसोरलाय खालामब्रा अननानै आंबो एसे गुबुनफोरबायदि जौगालांनो हायो खोमा माइबारि मोजां नुवा जानो हागौ सान्दुङा मोदानो नोगोरनो जों गामिया जों गामि ओमफ्राय ओरै दुब्लिबारि माइया मोनलायलायबाय नै मानसिफोरना बे दलरसे मोनजोबबाय आरोना ओमफ्राय सब गोथांजोब ओमफ्राय जोंनि नै बियो गैया जोंना मोननो रायाखै दाबो टेस्ट दंजोबो नै बेहाय ना सायो जोंहा दासान्दि ना नांगासिनो बेवहायनो मोनगासिनो आरो नाखौ हबिथिं दंहैयोथाय मानसिफ्रा सान्दुंबो गोसाथार थाबायबाय थानो बालायलाङो ओरैनो न'आव थालाबायनो बानानै न'आव थाबा उन्दुबाय थानायसो जायोना बेखायनो बेरायग्लांलाबायनोसै होननानै दुब्लिबारिथिं बेरायफैलाबायबाय नै दै बेखौ बारनांसिगोन आं माथो खालामनो बरिंनो बेबायदि बेरायग्लांलाबायाबा न'आव ओरैनो थासोमबाय थानायसो जायो लोगोफोर देखायगासिनो दं आं र' सानै मानसि फेमास मानसिफोर आरोना मा होनो नोंथांमोना दा नुबा सिनायखागोन बिसोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं देखायलांगोन बिसोर मा खालामदों फेमास एक्टरफोर सानै बिसोरखौ नोंसोरनो देखायनो नागिरदों नोंसोरजों शेयार खालामनो होननानै ओंखायनो लोगो हमनो होननानै फैबाय आरोना आङो बिसोरखौ लोगो हमबायना बिसोरो बै ससेयाव नेगासिनो दा नायबानो जाबाय बिसोर मानसिफ्रा सोर फुंनि मानसिफ्रा देखायगोन आं गोजानाव दं आं थांगोरनि ओमफ्राय नोंसिनो डाइरेक्ट देखायबाय आं लोगोफोर बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो मिथिजाखानाय एक्टरफोर सानैखौ देखायनोसै आङो फैबाय आं दा गोसा गोसा रायज्लायथ'वासै आरोना सिरि देखायखोमागोनसै ओमफ्राय नायबानो लोगोफोर एक्टरफोर सानैखौ बागदावहैनि आङो एक्टरफोर सानैखौ सिरि थांनानै बागदावदों आरो नों हलाय बिगुरफोर आयौलै नां थांसै आंनाव
नो खुस्रा थाबाबो अहान रोङा बियो जायो नोंसोरखौ खुस्रा होननांगौ भिडिअ खालामनो होनना फैदों आङो इउटुबनिफ्राय थाइसे थाइनैसो मोनजायो खोमा साननानै दिनै मानो थादिया दिनै मानो थादिया नोंस्रा माथो फैखो आं थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय भाबुन आं खुस्रासो लोंनो थांदों मिजिंबो सनजि मोनबोनायखाय होबाय आङो दे खुस्रासो फैखाय मिस्राङानो बयजोंबो सिनायसारजानाय बयजोंबो मिथिसारजानाय बयजोंबो मिथिसारजानाय खुस्राया लुग्रा नै साफ्रामबो लुयो बे सासे ओमफ्राय बे सासे दंबावो बयजोंबो सिनायसारजानाय बेबो मिथिसारजानाय फेमास मानसि आरोना सिनायसारजानाय नै मा लांफैदों नों बिजेकसिन फैबायहाय दारि बायदि नुदों नोङो गाइस आं होननाय एक्टरफोर सानै होननाया बिसोरनोमोन माने खुसेरा लुगासिनो ओमफ्राय आङो न'आव हारसिं ओरैनो थानो बानानै बिसोर लुनायखौ नायहैलाबायसै बेरायहैलाबायसै होनना फैदों भिडिअआ मोजां जादोंबाबो गाज्रि जादोंबाबो लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामहरलाबायबानो जाबाय गाइस आरोना गाइस भिडिअआ होमबा बेखिनियानोमोन बाय बाय गाइस लाभ इउ अल